बिजनी दखरा एबसुआ दखरानि सिंनि दालाय आफादफोरजों लोगोआरि जोलुर बादायलायनाय हाबाफारि सोलिगासिनो दं। बेबायदिनो दिनैबो बल्लामगुरि दालाय एबसुनि सिंनि बल्लामगुरि गोजौ फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव बिजनी दखरा एबसु आरो बल्लामगुरि दालाय एबसुनि गेजेराव गेलेनाय जायो। बे गेलेनायाव फारियै 3-3 गलआव मोन्नैबो हानजाया समान समान जायो। बिजनी दखरा एबसुनि आफादगिरि सुनिलाल दैमारिया फोरमायो दखरानि सिंनि दालाय आफादफोरजों लोगोआरि जोलुर गेलेनायखौ 2021 मायथाइनिफ्रायनो गेलेबोबाय थादों। थांनाय बोसोरफोरावबो बड'लेण्ड मुंख्लंनि मुङै गिदिरफोरनि जोलुर बादायलायनाय होबोबाय थानाय जादोंमोनब्लाबो देग्लायनि लाइमोनफोरनि इयुनखौ नायनानै देग्लायनिफ्राय 13 बोसोर बैसोनि गाहायनि हौवासाफोरखौ जोलुर बादायलायनाय होनो थांखि लादों आरो बेखौ बोहैथि दाननि 23 अक्ट' खालि बेखेवनाय जागोन होननानै फोरमायो दखरानि आफादगिरि सुबिलाल दैमारिया। दानिया फैदो बिथाङा मा बुंदों नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिया लाबोदों। बिजनी दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि बिथोन बायदियै आरो जोङो मावफुंगिरियाव थांखि लानाय बायदियै थांनाय 3 जुलाइनिफ्राय बिजनी आन्चलिक एबसु आरो दालाय एबसुफोरनि गेजेराव लोगोआरि जोलुर बादायलायनाय फ्रेन्डशिप फुटबल मेच बेयो थांनाय 3 जुलाइनिफ्राय जोङो जागायदों आरो गासै जोंनाव 13 दालाय आफाद दङ। बे 13 दालाय आफादजों आन्चलिक एबसुजों जोङो फ्रेन्डलि मेच बेखौ बेयो सोलिगासिनो दङ आरो दिनै बल्लामगुरि दालाय एबसुजों बे जोलुर बादायलायनाया सोलिगासिनो दङ। दा जोङो बिजनी दखरा एबसुआ बे लोगोआरि जोलुर बादायलायनायखौ थांनाय बोसोरनैनि सिगांनिफ्राय जोङो लाबोबाय थादों 2021 मायथाइनिफ्राय। बे जाहैबाय जोंनि दालाय एबसुजों आरो दखराजों जे जोंनि लोगोआरि सोमोन्दो बियो गोरायै थाबाय थायो आरो लोगोसे जोङो दालाय एबसु आरो दालाय एबसुनि गासैबो मावथिफ्रा जोङो जायफ्रा बल जोयो बिसोरो जोलुर गेलेनो थाखाय स्कप मोनो आरो बयबो दालाय एबसुनि मावथिफ्रा एक्टिभ जानानै थायो। बे थांखि आरो नोजोरखौ लानानै जोङो फ्रेन्डशिप फुटबल मेच बेखौ लानाय जादों। लोगोसे जोङो मिथिगौ जोलुर गेलेनाया खालि बियो नोंनि थांना थानायनि राहाल' नङा, नोङो देहानि थाखायबो गावनि देहाखौ गोग्गो लाखिनायावबो जोङो जोलुर गेलेनाया गोबां खामानि होयो। गावनि प्रेक्टिस खालामनाय, गावनि देहानि गोलोमदैखौ गहोनाय बेनि गेजेरजों गोग्गो देहायै लाखिनो हायो। जोङो बेखौ बेनिखायनो फ्रेन्डलि फुटबल मेचखौ लानाय जादों आरो लोगोसे बिनि मोनसे थांखिया जाबाय जोङो बिजनी दखरा एबसुआ बड'लेण्ड मुंख्लं ट्रफि जोलुर बादायलायनाय हाबाफारि लायो। बिनिनो फ्रेन्डशिप मेचजों लोगोसे बिनि टर्च रेलि बिनि फोसावनाय हाबाफारि जोङो बेखौबो बिनि गेजेरजों लाफानाय जादों आरो जोङो देग्लाय बिजनी दखरा एबसुआ 20थि बड'लेण्ड मुंख्लं ट्रफि जोलुर बादायलायनायखौ सिगां समफोराव जोङो सेनियर टिमनि लानाय जायोमोन, नाथाय जोङो थांनाय थान्दै मेलाव सावरायनानै बेखौ आन्डार 13 13 बोसोर बैसो सिंनि गथ'फोरखौ लानानै जोङो बे हाबाफारिखौ लानो थि खालामदों आरो बेबायदिनो देग्लाय 20थि बड'लेण्ड मुंख्लं ट्रफि जोलुर बादायलायनाय बियो 13 बोसोर बैसोनि उन्दैसिननि गेलेगिरिफोरखौ लानानै जागोन आरो 23 जुलाइनिफ्राय 29 जुलाइसिम बरलागाव दालाय एबसुनि सिङाव थानाय माख्रा गोजौसिन फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव बियो 7 साननि हाबाफारि लानानै खुंजागोन। दा बिनिनो मोनसे फोसावनाय हाबाफारि जोङो थांनायाव सेनियर होनाय जायोमोन, नाथाय देग्लाय जोङो आन्डार 13 लानाय जादों। दा बिनि जों बेहाय सावरायनाय जादों जे जोङो सेनियर टिमजों खालि जोङो बेखौ प्रफेसनेल प्लेयार लांनायाव नेसनेल इन्टारनेसनेल प्लेयार बानायनायाव जोङो सेनियर प्लेयारफोरजों हानाय नङा। बेनिखायनो उन्दैनिफ्रायनो मोजां गेलेगिरि खालामलाङोबासो, मोजां स्कप होनानै बिसोरखौ मोजाङै गेलेहोनायनि खाबु होलाङोबासो जोङो नेसनेल प्लेयार जोङो दिहुनलांनो हागोन। दा बे थांखि आरो नोजोरखौ लानानै जोङो आन्डार 13 लानाय जाबाय। खारन दुलाराय बर' फरायसा आफादाबो मिरु कमिटिया 2 बोसोरनि सिगांनिफ्राय 13 बोसोर बैसोनि जे जोलुर बादायलायनाय बेखौ लानाय जादों आरो चिरां जिल्ला एबसुआबो लानाय जादों। दा बेखायनो दखरा एबसुआबो जिहेथु लाहैखानांगौ, जिल्लानियाव बादायलायनायाव बाहागो लाहैनांगौ, बेखायनो जोंबो आन्डार 13 हिसाबै जोङो लानाय जाबाय देग्लायनिफ्राय आरो बेवहाय गासै मोन 12 दालाय एबसुनि गेलेगिरि आन्डार 13 गेलेगिरि बिथांमोना गेलेनायाव बाहागो लागोन आरो बेहाय जाय मोजां गेलेयो, जायफ्रा मोजां गेलेयो मोन 12 दालाय एबसुनिफ्राय जोङो सायख'नानै जोङो आन्चलिकनि टिम मोनसे बानायगोन आरो फैगोन 9 आगस्टनिफ्राय चिरां जिल्ला एबसुनि आन्डार 13 फुटबल कम्पिटिसना जागोन इन्टार आन्चलिक। बेवहाय जोङो मोजां टिम मोनसे बानायनानै जोंबो बाहागो लाहैगोन। दा बिनि गेजेरजोंनो जोंनि फैबाय थानाय इयुन जोलै, जायफ्रा जाखांफुनाय इयुन जोलैफोर, बिसोरखौ मोजां गेलेगिरि खालामनानै इयुनाव जोङो नेसनेल प्लेयार, गोबां नेसनेल प्लेयार, गोबां ISL आव गेलेनो हानाय बर' प्लेयार
बर' गेलेगिरिफोर दिहुननो थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा बे थांखिखौ लानाय जादों आरो जों नुबाय दिनैहाय बर'फोरनि गेजेराव साथामल' जोङो नेसनेल प्लेयार जोङो मोननो हादों। हलिचरन नार्जारी बे इण्डियान टीमाव गेलेगासिनो दङ आरो ISL आव देग्लाय बेंगालुरुजों गेलेगोन। बेनिफ्राय देग्लाय आन्डार 19आव सासे गेलेदों मन'बिर बिथाङा सायख'जानानै दङ आरो सासे अमेन फुटबल प्लेयार दङ अर्चना बसुमतारी बिथाङा इण्डिया टीम अमेन टीमनि केप्टेन जानानै दङ। दा जोङो बे साथामल'जों जोङो जानाय नङा, गोबां जोंनियाव नेसनेल गेलेगिरि ओंखारनांगोन। ISL आव मोनफ्रोमबो टीमाव जोंनि बर' प्लेयार थाहैनांगोन। बे गोथौ थांखि आरो नोजोरखौ लानानै फैगोन 10-15 बोसोरनि उनाव जाहाथे जोङो गोबांथार नेसनेल प्लेयार दिहुननो हायो, बे थांखि आरो नोजोरखौ लानानै जोङो आन्डार 13 फुटबल कम्पिटिसन बेखौ जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा लानाय जादों। 23 जुलाइनिफ्राय 29 जुलाइसिम जानो गोनां माख्रा गोजौसिन फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव खुंजानो गोनां बे 20थि बड'लेण्ड मुंख्लं ट्रफि जोलुर बादायलायनायाव बिजनि ओनसोलनि साफ्रोमबो रायजो राजा नोंथांमोना जाहाथे खेलाखौ नायगोन आरो जोंनि फैबाय थानाय इयुन जोलै उन्दै इयुन जोलैफोरखौ जाहाथे मोजां गेलेगिरि जानायाव गोसोनि थुलुंगा नोंथांमोना नुजाथिहैनानै जाहाथे थुलुंगा होयो, बेखौनो नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों साफ्रोमबो रायजोफोरखौ खावलायहरबाय। 2023-24 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय गोदान मुं थिसननाय लानानै फैदों डन बस्क' डिग्री कलेज साफागुरिया। देग्लायनिफ्राय डन बस्क' डिग्री कलेज साफागुरियाव बेचलर अफ आर्ट्स एबा BA नि सेथि सेमिस्टारनि गोदानै मुं थिसननाया दायो सोलिगासिनो दं। चिरां जिल्लानि साफागुरियाव थानाय डन बस्क' डिग्री कलेजआ देग्लायनिफ्राय BA थाखोनि सेथि सेमिस्टारनि थाखाय गोदानै एडमिशन लानायजों लोगोसे बड', इक'नमिक्स, इंलिश, एडुकेशन, हिस्टरी आरो पलिटिकल साइन्स आयदानि थाखाय BA अनार्सनिबो खाबु दं। गोग्गो सोलोंथाइनि थासारिजों लोगोसेयैनो डन बस्क' डिग्री कलेज साफागुरियाव आलादायै हौवा हिन्जावनि थाखाय हस्टेलनि खाबुबो दं। जुदि फरायसाफोरा डन बस्क' डिग्री कलेज साफागुरियाव BA सेथि सेमिस्टारनि थाखाय गोदानै एडमिशन लानायनि सायाव आबुं बाथ्राखौ मिन्थिनोब्ला नैबे मबाइल नम्बर 9365519559 आव थोंजों सुला लानो हागोन।